स्टेरिं अफिस दिनै बेखेवनाय जाहैबाय परबतजरा ब्लक स्टेरिं कमिटि मुख्य कार्यालय बयनिबो हेफाजाब दङ बयनिबो अननाय दङ गोजोनैनो मोजाङै दिनै बेखेवलांनो हाबाय परबतजरायाव जों जेब्लायबो एक नाम्बाराव दङ परबतजरायाव जोङो एक नाम्बार हायेस्ट भटआव जोङो जोंनि बिजाथि खाम्फा बरगयारी नांगोल सबिनि बिजाथि खाम्फा बरगयारीखौ जोङो 100% भट होनानै जों मोजां नाम्बाराव जों बिथांखौ देरहाहोनायनि थाखाय जोंनि परबतजरानिफ्राय 100% जोंनि हाबाफारिखौ जों मावलांगोन बिटिसि आव शान्ति उन्नति आरो जोंनि रैखाथिनि थाखाय हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव दैदेननायाव जि केन्डिडेट खाम्फा बरगयारी नांगोल सबियाव जों बिजाथि होदों बेखौ जयैनो लैहोर लैहोर गोसो खुसियै शान्ति उन्नति आरो रैखाथिनि थाखाय भट जाथे होयो बेनि थाखाय आङो गोजोनै खावलायबाय।